गिबियाव नोंथांमोननि पर्टेल गासैखौबो आं गोसो गोरबोनिफ्राय बजबनाय जाबाय आरो दिनै जे नोंथांमोना बेहाय फैनानै जोंनि बे हाबाफारिनि जि हाबाफारि बेखौ सोमोन्दै मिथिनो थाखाय फैनायनि थाखाय आं बिनि थाखाय साबायखर थाबाय नोंथांमोननिसिम। दा बे जोंनिया बेहाय सिमेन्ट सापरियाव जोङो बेबायदि कुनु दिन गिदिर उत्सव खुङाखैमोन। एबार नैबे बोसोराव जोङो ब्रह्म पयजबा जोंनि आसामसिदेब श्री श्री बाबायदा आरो अबिन्दा बिथांनि फिसाला अबिन्दानि नाजानायाव जों दिनै बेहाय सानैनि हाबाफारि लानानै बे उत्सवखौ जों खुंनो लादों। दा बे उत्सव खुंनो थांनायाव बेहाय जोंहा गोबां हाबाफारि दङ। बे हाबाफारि मानाव दङ गिबियाव जोंहा थांनाय 6 तारिखआव 6 अक्ट'आव मोनाबिलियाव जोंहा जायफोर माने भलन्टियार स्वेच्छासेबकफोर दंमोन बिसोरखौ जोङो नाम एन्ट्रि खालामबाय, पन्जीकरन माने रेजिस्ट्रेसन जाबाय। ओमफ्राय मुल कार्यसुचिया दिनै जाबाय। जों मैयानि कार्यसुचि हिसाबै जोंहा मेन जिथु गेट हाबलां दंमोन बे हाबलांखौ जोंनि बे बर' कछारी जिथुनाखि अट'नमास काउन्सिल चिफ बिथां मानगोनां मिनेस्वर बसुमतारीखौ जों हांख्रायदोंमोन। नाथाय बिथाङा बिसेस मोनसे असुबिदा जानायनि थाखाय बिथांनि सोलाव थान्दैनि महरै जोंहा एक्स EM मानगोनां सुक्रेश स्वरगयारिखौ बिथाङा दैथायहरनानै बे हाबाफारिखौ जाफुंहोदों। ओमफ्राय बेजों लोगोसे जोंहा बिभिन्न रोखोमनि अफिस दंमोन। बे अफिसखौ जोंहा फारियै दिनै मिसिं अट'नमास काउन्सिलनि EM मानगोनां भबानि दुवरा बिथाङा फैनानै बे माबाखौ जानाय जिथु भान्डारा बे भान्डारा गेटखौ बिथाङा बेखेवना होलांबाय। बेबायदिनो थांनानै मैयानि हाबाफारिया बेखिनियाव जोबदों। हराव 7:30निफ्राय 11:00 बजासिम माने कालसार जाबाय, मोसानाय मुसुरनाय रंजानाय बे प्रग्राम जाबाय। बे प्रग्रामाव गोबां रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन आरो जोंहा बेहाय गोबां माने क'क्राझार डिब्रुगड़ बिथिंनिफ्राय मोसाग्रा फैदों, खनग्रा फैदों। बिथांमोना खननानै मैया हरसेखौ रंजानानै गोजोनग्लाय होबाय आरो बे 138 श्री श्री ठाकुर अनुकूल चन्द्रनि जि माने जोनोम सानजों लोब्बा लाखिनानैहा खुंनाय बि तप'धायनि उत्सव बे उत्सवआव दिनै बे 7 तारिखनि जि प्रग्राम बे प्रग्रामाव गिबियाव जोंहा दंमोन दिनै 7टा बाजायाव बेहा माने बेसेन नाङै जि माने सावस्रि नायनाय माने फ्रि माने मेडिकेल हेल्थ केम्प दङ। बेखौ बिथाङा जोंनि लखिमपुर जिल्लानि MP मानगोनां प्रधान बुरा फैनानै बिथाङा बेखेवना गालांबाय। बिथांनि थाखायबो जोङो गोबां साबायखर हरबाय आरो बिथाङा बेखौ खेंनानै गोजोनग्लायनाय बाथ्राखौ बिथाङा फोरमायलांदों जे बेहाय जोंहा बिभिन्न बिभागनि डाक्टार दङ। दिनै बे डाक्टारफोरा दिनैनिफ्राय इतिमध्ये बेमार नायनायखौ जागायजेनबाय दहाय फुंनिफ्रायनो दा सोलिगासिनो दङ। दा बे हाबाफारियाबो जोंहा थाङै बिदिनो जोंहा थिग माने 10टा बाजायाव जोंहा जितु अपेन जितु धर्म सभा आल'सना बे आल'सना जानायनि प्रग्राम दंखायोमोन जोंहा। थिग बेनो शेड्युल टाइमाव जोंनि बे माबाया जादों, कार्यसुचिया जादों, प्रग्रामा जादों। दा बिदिनो धर्म सभा बेहाय माने सोलिगासिनो दङ। दा बे धर्म सभाजों लोगोसे जोङो गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय बक्ता हिसाबै जोङो मानगोनां जोंनि सत्संगनि समाजनि ऋतिक बिथांमोनखौ जोङो हांख्रायना लाबोदों। बिथांमोनहा फैदों। दा बिथांमोना गावसोरनि बिबुंसारखौ लायगासिनो दङ आरो लोगोसे गेजेरावनो जों बिभिन्न हारि माहारिनिफ्राय मोसाखावरि लाबोदों, कालसारेल ट्रुप फैदों। बेहाय दङ जोंहा बर'आ थाबाय गाहायै, मिसिं दङ, देउरि दङ, लालुं दङ, असमिया दङ। गासिबो कालसारा बेहाय दिनै बक्ता सासे होनायनि उनाव मोनसे कालसार प्रग्राम जों खालामबाय थादों, सोलिगासिनो दङ। बे फैनानै बिदिनो बहुद जोंनि बे जि उत्सव तप'धायनि उत्सव बेहाय जोंनि धेमाजि, लखिमपुर, माजुलि आरो अरुणाचलनि इस्ट सियां मोनब्रै जिल्लाया ज' जानानै बेखौ खुंनाय जादों। दा बेखौ बिदि खुंनायलाय बे खुंनाय हाबाफारिया अल आसाम गोसारदों। जों बेखौ अर्गेनाइज खालामदों बिभिन्न पेपारजों लोगोसे बिदिनो माने जोङो निउस पेपारनि गेजेरजोंबो चेनेलनि गेजेरजोंबो होदों, फेसबुकफोराव जों होदों। बिदि होनायलाय बिभिन्न जिल्लानिफ्राय जोंनि बेहाय दिनै मैयानिफ्राय फैदों मानसिफ्रा फैनानै थुबुर जाफैदों। बे उत्सवआव बाहागो लाफैदों। बे बाहागो लानो थाखाय गासैबो जिल्लानि जायफोर भक्तफोर फैदों, सिबियारिबो फैदों, धोरोम सिबियारि बिथांमोनखौ जोङो बे उत्सव तप'धायनि उत्सव कमिटिनिफ्राय रोजा रोजा साबायखर होनाय जादों। आरो लोगोसे दा दहाय माने
थिग 10थानिफ्रायनो भान्दारा दङ जानाय लोंनाय बे जानाय दाबो सोलिगासिनो दङ बे फुरा मोनासिम सोलिबाय थागोन दा फ्रि माने बेहाय माने जानाय लोंनाय होदों आरो बेहाय माने जोंहा जानाय लोंनाय माबाखौ नोंथांमोना नायहैयाखै दा बेहाय माने जोङो गंबा साराय दङ मोनसे सारायाव माने खेबसेनो 100 जन मानसि जानो हानाय बेबायदि केपासिटि 1000 मानसि केपासिटि दङ बेहाय माने जोङो दिनै ओंखाम जाहोगोन दालिया जाहोदों खिसिरि बे जाहैनाय बरबा सोलिगासिनो दं आरो आसा खालामदों दा मोनालागै जाहाथे जोंनि जे प्रग्रामा जेबो माने बाधा बिगिनि जायालाबानो हेंथा जायालाबानो गोजोनै जाहाथे सोलिलाङो बेखौ जोङो आफा आनान गसाइनि सिङाव आर'ज गाबनायनि बे समाव नोंथांमोननि जि माने पर्टेल बे फंनैसो लाखिनो थाखाय खोथाखौ आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबबाय आरो गोजोन्थों।